दैख्रं खुंगुर बसुमतारी जायखौ जांख्रिथायनि देंखोगिरि बिबुं होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि 6थि दिनै थैनाय सान आरो बे सानखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों आरो देग्लायबो बेबादिनो दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायदों। बिथाङा 53 बैसोआव रुंसारि जादों। केन्सार बेमाराव गोग्लैनानै बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथांखौ जोङो फाहामनो नाजालायदोंमोनब्लाबो किन्तु जोङो बिथांखौ जोङो फाहामनो हायाखिसै। अबथिरा बिथाङा रुंसारि जालांबाय। दा दैख्रं खुंगुर बसुमतारी बिथाङा थांनाय 1987 निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 10 आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव बिथाङा मैखोमै मेथाइ खननानै बिथाङा मानसिफोरखौ जावरिखांहोदोंमोन। बिथाङा जांख्रिथायारिनि मेथाइ बांसिन रोजाबोमोन आरो बिथांनि मेथाइजोंनो गोबां मानसिफ्रा थुलुंगा मोन्दोंमोन सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय हारि सिबिनो थाखाय बिथांनि मेथाइजों मानसिफ्रा थुलुंगा मोन्दोंमोन। बेबायदि सासे मेथाइ रोजाबगिरि जांख्रिथायनि मेथाइ रोजाबगिरिखौ जोङो खोमानानै लानायाव जोङो हारिहा गेदेर मोनसे खहा होननानै जोङो बयबो मोनदाङो अनुभब जों खालामो। एबार सरकार जोंनि जे BTC सरकार बे सरकारनिफ्राय बिथांनि जे मुसुखा बानायनाय बे बानायनायनि थाखाय सरकारा मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोना दायो बे मुसुखाखौ बानायहोदों जे बेखौ थाब जोङो बानायखांनायनि उनाव बिथांनि जे मांखरसालि बे मांखरसालि आरो नङाबा बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव थानाय सान्दामारियाव थानाय बेवहाय फज'नायनि मोनसे थांखिखौ लादों आरो नैबे जे मांखरसालि दं बे मांखरसालिखौबो बेखौ फोसाबनाय बेखौ समायना खालामनाय बेबायदि मोनसे हाबाफारि दङ। जोङो बिथांनि जे जिउ जारिमिन बे जिउ जारिमिनखौ जों सुजुनांगोन। गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम बिथांनि जे जिउ जारिमिन दङ। गहपुराव जोनोम जानानै क'क्राझाराव बिथाङा रुंसारि जाफैबाय। गोलाव सम गुबुन गुबुन जायगाफ्राव थानानै मेथाइ रोजाबबोबाय। गासैबो बिथांनि जे जिउ जारिमिन खुब खम समनि गेजेरावनो जाहाथे सेबखांनायनि हाबाफारिफोरखौ लादों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।